Kung niya tama sa kamera foto ako. President General Secretary. President General Secretary. Tade. Back. Ready tama. Dangka ready dah. Ready. Sang kini biasa rok. Hanya asubi tong ya. Tam ni mala sini 2019 no 8 January ho. Je. CB no CA khane tang kini. Jeng a jarawo sini biasa rok. Tipra hak gananggai. Notice gananggai. Je jeng oro peacefully jeng protest khain tang kini. A jarawo jengno oro ni police प्रशासन दं जनो फायरिंग खालायका जिनि खरक बाहाय बरक दुखुमान का आपनो जों तिनि मुइटु खालायो जिनि बिसि ब्रुम 8 January wa जों ब्लैक डे ऑब्जर्वेशन लाइ दङ आपनि तिनि सब ब्यां आमसानि लखरनो सारा तिरफ्रा गनाङैनो थाइका हाइपनो हासाल बुदि बरक थाइमालिया मैक्सिमाम जिनि आं सदर साका बेदेक एरियानि जिनि वेस्ट त्रिपुरानि बिसि दिनै फजा पार्टिसिपेट साबो फाइना तिनि ऑब्जर्वेशन दिनै ऑब्जर्वेशन गंमाय XTSF जिनि सोशल वर्कर रंना जों इनभाइट खालायका बरक फाइ दङ तावर जेनरल नुखा नने भिडिअ फकास बरक दंबायो आपना कारिबो फाइ दङ फाइमा Ready. Ini 8 January, 8 tarik January, sing 7 2019 sini Citizenship Amendment Act abon tinai andolon khainai jeta singnuka government ni after the failure protection ulani boni protection failure ni bagino sini andolon je TSF ni movement students movement peaceful protest sunu kapur guli kobjai sin borok kama injure ka abon ti sing tabuk generation abon pass khaina musungu je साल 2019 साल 8 तारिख जनवरी आमो सुकुन दिनो पगनानि कगिया तामनि बाइन केम जों प्रति बसर सब मुक्तिमा खालायनाय जे 8 तारिख जनवरी तामंखा ताम गतनाखा टिप्रा हाव आमो सिनि साक इन्डिभिजुअल नि बागै सिं सामु खालायमाया किन्तु आबो सिनि दफानि बागै जेटा प्रोटेक्शन रदान थांतिनि आइ नो बिल नो चाजाय कासु थानिवो जेटा गभर्नमेंट प्रोटेक्ट खाइमे सिना आन्दोलन बर गुलि सारु मानि सुनुखा गोवा बर दुखुमांगा गुलि पाखा आबन बागै सिं अ सालो मुक्ति खायनो ब्लैक डेटिनि ताइ सिएनो रिपिल मा खायनो हास्तेनि आम बागै सिं तिनि ब्लैक ऑब्जर्व खायो आमागन बुसकांगो जों सिनि बर जेनेरेशन नो ओ 8 तारिख जनवरी ब्लैक डेनो जों मुक्ति मानि लांथानाय बिसि ब्रुम न हामबाय ini hai salo 2019 no o jagawo no madab kamibo जों 11 hours TSF ro strike claimant salo peaceful protest khai tongmoni jorao
sini sakao armed forces ro silai kokha silai kokmani phole sini borok 5 jona bullet injury kha keba tabuk kono a borok rokno kaham ke compensation rijaya aboni bage je culprits rok borok tabuk bo punishment mania ko जों अबनो डिमांड खालायो आगिनि सिमिनो जे बुलेट इंजुरी नाय ताइ बुई जे इंजुरी नाय रखनो जों बरकनो कायसा फेमिली रो 50 लाख खाय कम्पेन्सेसन सानो के बाबो ताबुको कुनो फानो खायजायो को केबो जों जगा साथाय खालायो सिनि महाराजा नि लीडरशिप ताबो एडिशनल त्रिपुरा हापां गभर्नमेंट खामानि यागुलो आज बुलेट इंजुरी नाय रनि बिसिङो बाक्सा बर रखनो साख्रि रोजाखा ताइ रंनो बो रोजाकनाय दाबो जों अबसे पास खालायनो मुसुङो इनि अ जरावो सिएनो जों त्रिपुरा हावा जों कुनो दिनो गसि नागलाक ताइ गबो गसिगलाक जोंनि त्रिपुरासा दफारो त्रिपुरानि जत्त इन्डिजिनास बर'रक अ सिएनो गसिया ताइ अबनो गबो गसिगलाक दिनै अ जागावो जों सायमानो जोंनि गोबांना एक्सटीएसएफ नि बिसिङाव फाइमानजाक फायखा जोंनि सिनियर रक दङ जों ताइबो सायमानखा जोंनो एडिसि गभर्नमेंट नि ताबुक जे हापां सालबो दंनाय रंनि बिसिङावबो बर' फाइमानजाक फायनाय जों अबनो जत्त जोंनि बर'रकनि साकावो जों पास खायनानै मुसुङो अ सिएए ताबुक सिएए आफ्रोथ सिएए बितंमाने अबनो जों गसिया ताइ चिनि अ बर'रक अबनो कुन दिन गसिया केना जों आं नरनि बिसिंतै जत बर'रकनो दिनै अ पार्टिसिपेट खालायनाय रकनो खाका हामया फारो ताइ चिनि बुस्तांनि नांनि जबावो गोथां खालायलां थानो नांबाय माने बिसिंतै मेसेज या फारो Right,